लैहोरै बाहागो लाफैदों रायजो राजा नोंथांमोन आङो बेखायनो रायजो राजानि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंदों जे जोंनि सोमावसारनाया दिनै गोरानिफ्राय गोरा गोब्राबनिफ्राय गोब्राब गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाबोगासिनो दङ आरो रायजो राजानि लोब बाहागो लानायाबो मालाबाबो खम जाफेराखै आरो बेयाव रायजो राजानि जि मदद बे मददखौ जों जेब्लाबो रायजो राजानि साबायखरखौ जों बावनांगोन आरो रायजो राजानि जोंनि बर' फिसाफोरनि गोरिब गुन्द्रानिफ्राय लानानै ठेलावाला रिक्सावाला जोंनि बेफार फालांगि मावनाय हाजिरा मावनाय न'खराव सासे सानै साबा द'जन जेसेबांखि सोद्रोमा थाया मानो मिडल क्लास फेमिलिनिफ्राय लानानै बर' हारिनि साफ्रोमबो बर' फिसायानो दिनै बर' रायजो जानायखौ लुबैयो बड'लेण्ड जानायखौ लुबैयो बड'लेण्ड जेंना सुस्रांनायखौ लुबैयो गोजोनखौ लुबैयो सान्थिखौ लुबैयो आरो जौगानायखौ लुबैयो आरो बेबायदियैनो जोङो जाहाथे मोजाङै खौसेयै जोङो मोनसे लेभेलाव जोंनि जेंनाखौ सुस्रांनानै जोङो मोजां मोनसे समाधान लाबोनानै रायजो जानानै थांना थानो हागोन गुबुन गुबुन हारिफोर बायदि दहायनि इजराइलनि एग्जाम्पल होदों बेबायदि हारिफोर बायदि जोङो गावखौनो मिजौफोर बायदि गुबुन गुबुन जौगानाय हारिफोर बायदि जों गावखौनो दाफुंनानै लानो हागोन गेरेमसा हारि दानानै लानो हागोन आरो बेनो जाबाय जोंनि मोनसेल' उद्देश्य आरो बे उद्देश्यखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिपि प्रग्रेसिभ आरो जयेन्ट एक्सन कमिटि जों जथायै आलादा रायजो बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि थाखाय जों हाबा मावगासिनो दङ दा बेखायनो रायजो राजानि